थाम्बनेल आरो टाइटेलखौथ' नुखाबायानो थ' भिडिअखौ जोबजासिम नाय नोंथांमोननिसिम आं मोनसे आपडेट भिडिअ लानानै फैदों आरोना जोबजासिम नायाबा बुजिनाय नङा जास्ट ओरैनो आं बे भिडिअखौ आपडेटनि थाखायल' लानानै फैदों भिडिअ क्लिप्स मोननैसो थ' जोबजासिम नायबानो जाबाय फार्स्टआवनो बे भिडिअ क्लिप्सखौ नायग्रोना लाबानो जाबाय मा बुंखो थ' बिदिब्ला नायदो। गुवाहाटीनि गंसे बडलेण्ड गेस्ट हाउसखौ प्रमद बर' बिथाङा जेब्ला BKWSनो बाहायथ'नो होयो अब्ला हाग्रामा महिलारि बिथांनि असे बिबोनां मुनमुन ब्रह्म बिथाङा बिटिसिनि सम्पथिखौ प्रमद बर'आ फाननानै जाजोब्बाय होननानै बुङो। दायो हाग्रामा महिलारि बिथाङा गावनो गुवाहाटीनि मोनसे गेस्ट हाउसखौ BKWSनो दान होबाय होननानै बुंलायबाय। बे हाग्रामा महिलारि बिथाङानो मोनसे समाव बिटिआरनि बायजोनि बर'फोरनि थाखाय आलादा अट'नमास काउन्सिल BKWSखौ थैलाय उजलाय जाहोनो नाङा होननानै सोमावसारनायमोन। दा बिथाङा दिनैनि समाव BKWSआव थांनानै गिदिर गिदिर भाषण होयो। आलादा रायजो बडलेण्ड सोमावसारनायाव गासै बर'फ्रानो जयै आरो खौसेयै सोमावसारदोंमोन। नाथाय दानि बिटिआरनि सिङाव थानाय बर'फोरना थांनाय 1993 निफ्रायनो माबा मोनसे दङ। मानोना 1993 आव BSC एकर्ड जादोंमोन। बिनि उनाव 2003 आवहाय BTC एकर्ड जाबाय आरो फैनानै 2020 आव BTR एकर्ड जाहैबाय। दा BTR एकर्डनि उनावहाय जोंनि BTRआवबो गामि हाबसनबाय आरो बडलेण्डनि बायजोनि जे बर'फोर जाय बिथांमोनाबो गोदोनिफ्रायनो लैहोर लैहोर ओंखारनानै आलादा रायजो बडलेण्ड सोमावसारनायाव बाहागो लाबोदोंमोन। दा बिथांमोननो मोनसे आलादा अट'नमास काउन्सिल होनो नागिरनायाव सासेल' मानसि अबजेक्सन होदोंमोन। बेनि मुङानो जाहैबाय हाग्रामा महिलारि। दा बे दिनैनि दिनाव हाग्रामा महिलारि बिथाङा BTR एकर्डजों लोगोसे फैफानाय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलावहाय थांनानै गिदिर गिदिर भाषण होयो। बे हाग्रामा बिथाङानो मोनसे समाव बडलेण्डनि बा BTRनि बायजोआव थानाय बर'फोरनि थाखाय आलादा अट'नमास काउन्सिल जानो नाङा होननानै गावनि BPFनि MLAफोरखौबो बुंनानै एसेम्ब्लियाव BKWनि हेंथायै गसंहोदोंमोन। नाथाय दिनै बे एखे हाग्रामा महिलारि बिथाङानो BKWSआव थांनानै BTR एकर्डखौ सानसे समाव जाय बिथाङा गाज्रि एकर्ड होननानै इलेक्सनाव केम्पेनिं बानायदोंमोन दा बे BTR एकर्डजों फैनाय काउन्सिलाव थांनानै गिदिर गिदिर भाषण होयो। बेसेबां लासिं सिं बाथ्रा जायनि थाखाय BKWSनि गाहाय खुंगिरि मिहिनेश्वर सार बसुमतारी बिथाङा बै समाव हाग्रामा महिलारि आरो BPFनि एगेन्स्टआव लोब लोब मानसिफोरखौ लानानै सोमावसारदोंमोन। मिहिनेश्वर बसुमतारी सार बिथाङा BKWSनि चिफ। बिथाङा BTC एकर्डनिबो सासे सागानगिरि। बिथाङा दाखालि BTR एकर्डनि जायनाखि सेलेब्रेसन जादों बे सेलेब्रेसनाव क'क्राझाराव फैनानै बाहागो लाफैदों। बिथाङा गावनि बिबुंथि लाखिनायाव बुंदों जे BTR एकर्डजों फैनाय स्पेसियेल पेकेजनि रांखौ थाइसेबो मोनाखै BKWSआव। अके मोननांगौमोन। नाथाय बिथाङा जिहेतु BTC एकर्डनिबो सासे सागानगिरि दा आं ओंखायनो बिथांखौ रिमाइन्डार होनो सानदों आरो सोंनो सानदों जे नोंथाङा BTC एकर्डनि समाव जे 500 कौटि स्पेसियेल पेकेज फैदोंमोन बेखौ आगोलनि BTADनि बायजोआव थानाय बर'फोरनो थाइबसे हाग्रामा महिलारि बिथांनिफ्राय बिनानै लाङा। जुदि हाग्रामा बिथाङा हरदोंमोन BTADनि बायजोनि बर'फोरनि थाखाय, जुदि BTADनि बायजोनि बर'फोरनि थाखाय जेबो उन्नति जायाखिसै अब्ला मिहिनेश्वर बसुमतारी सार नोंथाङा हारसिङैनो लाजोबदों नामा? आसामनि मोनफ्रोमबो काउन्सिल बा इन्डियानि मोनफ्रोमबो अट'नमास काउन्सिला फैसाखौहाय स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय मोनो। नंगौ माखासे स्पेसियेल पेकेजखौहाय भारत सरकारनिफ्रायबो मोनो। किन्तु BKWSआबो जोंनि आसामनि मोनसे अट'नमास काउन्सिल, जोंनि BTCआबो मोनसे आसामनि अट'नमास काउन्सिल। दा BTCआ फैसाखौ मोनो आसाम सरकारनिफ्राय। थिग बिदिनो BKWSआबो आसाम सरकारनिफ्राय फैसाखौ मोननांगौ। दिनै मिहिनेश्वर बसुमतारी सार बिथाङा गावनो सासे BJPनि दैदेनगिरि
आरो BKWSC खौ बुंनो थाङोब्ला बै BJP नि दैदेनगिरि मिहिन इसर सार बिथाङानो चिफ हिसाबै सालायगासिनो दङ नाथाय बिराद दुखुनांथाव मिहिन इसर बसुमतारी सार बिथाङा फैसाखौहाय क'क्राझारनिफ्रायसो माने BTC निफ्रायसो बिनो गोनां जाबाय बे एसे साननो गोनां जाबाय नोंथाङा गुवाहाटीनिफ्राय आरो बे BKWSC आव फैसा मोननांगौआव जोंनि BTC नि दैदेनगिरि BTR नि दैदेनगिरिफ्राबो जयै खौसेयै खामानि मावनांगौ जाय बाथ्राखौ मिहिन इसर बसुमतारी सार नोंथाङा बुंबाय थायो निस्सय बर' हारिनि गेजेराव खौसेथिखौ नांगौ आरो नोंथांमोननि थाखाय जे BKWSC नि थाखाय फैसा मोननांगौ बे फैसा मोननांगौनि थाखायबो जोङो जयै खौसे राव होनांगौ दिनै BTR आव फैसा फैनाय बे जथेस्थ नङा मानोना BTR नि संख्याया 35 लाखनि बारा आसामनि बाजेटआ थांनाय जायनाखि बाजेट बियो 2.63 लाख क्रर बेखौहाय BTC नि संख्याखौ नायोब्ला जोङो जिहेतु एराउन्ड माने 10% संख्या दङ दा बे 10% संख्यायाव जोङो आसाम बाजेटनि 10% जुदि नायोब्ला 2.63 लाख क्रराव 26,000 क्रर बोसोराव जोङो BTC आ मोननांगौमोन नाथाय जों दिनै बेसेबां मोनो मात्र लास्ट बे बाजेटआ 843 क्रर जों मोननांगौमोन 26,000 क्रर नाथाय मात्र मोनगासिनो दं 843 क्रर दा गतिके फैबाय थानाय समाव जोङो जिहेतु बर'फोरना मोननै काउन्सिल जाबाय गुबुन मोनसे काउन्सिला गुबुन मोनसे काउन्सिलनावसो बिनो नाङा जों बिनांगौबा सरकारखौसो प्रेसार होनांगोन आसाम सरकारनिफ्रायसो जों बिनो हानांगोन भारत सरकारनिफ्रायसो जों बिनो हानांगोन जों मोननांगौमोन 26,000 क्रर दा जों मोनो 800 क्रर गतिके 800 क्ररनिफ्रायनो आरो गुबुन मोनसे अट'नमास काउन्सिलाव हरफिनबावनांगौबा बे साननो गोनां जाबाय हाग्रामा बिथाङा बुंदों जे 1500 कौटिखौ थाइसेबो हराखै होननानै दा जिहेतु पार्लामेन्टआव इउनियन बाजेट जागासिनो दं इउनियन बाजेटनिफ्राय अलरेडि 156 क्रर दा BTC नि थाखाय हरनो थिरांथा लाबाय दा नोंथाङा जुदि हरनायखौ लुबैदोंबा हरथारनांगौ होननानै सानोबा हाग्रामा महिलारि सार नोंथाङा बे 156 क्रर बिनिफ्राय हरनानै देखायग्रो BKWSC आ जिहेतु मोनसे गोदान काउन्सिल BTR एकर्ड 2020 नि जायनाखि एकर्डनि गेजेरजों फैनाय 2021 आवसो BKWSC आ जादों दा बे BKWSC खौ मिहिन इसर सारनि दैदेननाय आरो गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरनि दैदेननायाव जाहाथे मोजाङै मोजां सामलायनो हायो दैदेनलांनो हायो खुंलांनो हायो बेखौ नोजोर बोनानै थांनाय BTC नि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार प्रमद बर' सारा गुवाहाटीनि मोनसे गेस्ट हाउसखौहाय बाहायथ'नो होदोंमोन दा बे बाहायथ'नो होनायाव हाग्रामा महिलारि बिथांनि बिबोनां दानि EM आगोलनि MCLA मुनमुन ब्रह्म मेडामा BTC नि सम्पथिखौ फानजोब्बाय होननानै फोसावदों एसेम्ब्लियाव बुंदों BTC-याव जोंनि बड'लेण्डनि एसेम्ब्लियाव बिथाङा बिखा फोरदान बुंदों नोंथांमोना मानो BTC नि सम्पथिखौ फाननानै जाखो होननानै नाथाय बे मुनमुन ब्रह्मनि असे बिगुमै हाग्रामा महिलारि सार बिथाङा मैया दाख्लि BKWSC आव थांनानै जाय BKWSC खौ बिथाङा थैलाय बुज्लाय जाहोनो सानाखैमोन जायनि थाखाय होबथादोंमोन दा बे काउन्सिलाव थांनानै आं हगारबायलै नोंसिनो हगारबाय होननानै बुंबाय दा बे बेसेबां लाजिथावथाव प्रमद बर' सारा होयोब्ला बियो फाननाय जायो नाथाय हाग्रामा महिलारि होयोबा बियो दान होनाय जायो माबायदि पलिटिक्स बेलाय दा फैबाय थानाय समाव जों बयबो साननांगोन जोङो जयैनो मावलांनांगोन बेखिनिखौ बुंनानै आं एसेयावनो फोजोबनाय जाबाय जय BTR नि जय BKWSC नि जय बर' हारिनि जानो हागौ बे भिडिअ क्लिप्सखौबो नुखाबाय ओमफ्राय आरो मोनसेबाव दोङो बेखौबो खोनासंना लाबानो जाबाय भिडिअ क्लिप्सआवहाय मा बुंखो थ' बिदिब्ला एसे खोनासंना लादो হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়া ওদালগুৰিত যি মিনি সেক্ৰেটাৰী বনাবলৈ গৈ আছে এইটো ভূত বাংলাৰ বাহিৰে আৰু একো নহয় কাৰণ আমাৰ BTC-ত অফিচাৰ নাই এমপ্লয় নাই কাৰণ এজন অফিচাৰে 3-4টা পদত তেওঁলোকে কাম কৰিব লগা হৈ আছে যদি হসাকৈ তেখেতে মিনি সেক্ৰেটাৰী ওদালগুৰিত বনাবলৈ গৈছে তেতিয়াহ'লে মিনি সেক্ৰেটাৰী কাম কাজ ইতিমধ্যে কোনোবা এটা ঠাইত তেখেতে আৰম্ভ কৰিব লাগে
তেতিয়াহে ৰাইজে বিশ্বাস কৰিব যে আচলতে ওদালগুৰিত মিনি সেক্ৰেটাৰী সঁচাকৈ হ'ব বুলি। কনষ্ট্ৰাকশ্যনৰ কাম চলি থাকিব, কিন্তু অফিচিয়েলি কাম তেখেতে ইতিমধ্যে আৰম্ভ কৰি দিব লাগে যদি সঁচাকৈ তেখেতে মিনি সেক্ৰেটাৰী ওদালগুৰিত বনাব বিচাৰিছে। হাগ্ৰামা মলি ডাঙৰীয়াই 17 বছৰ চৰকাৰ চলাকালীন বহু বাংলা আৰু বিল্ডিং তেখেতে বনাইছিল, কিন্তু সেইবিলাক ইউটিলাইজ হোৱা নাছিল। কিন্তু প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই এই ভূত বাংলাবিলাক তেখেতে চৰকাৰ চলাকালীন চাফ চিকুণ কৰি ফালে ভালদৰে তেখেতে ইউটিলাইজ কৰিবলৈ সক্ষম হৈছিল। হাগ্ৰামা মলি ডাঙৰীয়াই কোকৰাঝাৰৰ ছেক্ৰেটাৰী অফিচটোৱে আজিৰ দিনত তেখেতে নিৰাপত্তা দিব পৰা নাই। আৰ্মি পুলিচে ভৰ্তি হৈ আছে চাৰিওফালে, বেৰিকেড, সাধাৰণ মানুহ তাতে সোমাব নোৱাৰে। কিন্তু প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ চৰকাৰ চলাকালীন মানুহে ছেক্ৰেটাৰীৰ ভিতৰত সোমাই ফালে চেলফি লৈছিল, মানুহে ফটো উঠিছিল, কি ধুনীয়াকৈ তাতে মানুহে ফুৰিবলৈ গৈছিল। যদি সঁচাই মিনি সেক্ৰেটাৰী ওদালগুৰিত হ'ব, ইয়াৰ কাম কাজ ইতিমধ্যে আৰম্ভ কৰিব লাগে হাগ্ৰামা মলি ডাঙৰীয়া। जानो हागौ बे भिडिअ क्लिप्सखौबो नुखाबाय, ओमफ्राय आरो मोनसेबाव दङ, बेखौबो खोनासंना लाबानो जाबाय भिडिअ क्लिप्सआवहाय मा बुंखो। थ' बिदिब्ला एसे खोनासंना लादो। बिपिएफनि सापर्टार माखासेफोर बा बिपिएफ फेसबुक क्रिएटरफोर, बिपिएफनि आईटी सेलफोरा जितु माखासे बाथ्रा रायजो राजाफोरनि सिगाङाव जे बाथ्राखौ बुंगासिनो दङ, नंखाय बाथ्रा फोसावगासिनो दङ। थ' नोंथांमोना नुदों जोंनि बारग' एनडिबि जाय बिर जोहोलाव बिथांमोना फासिनि साजा फोसावजानाय, थैजासिम जेलनि साजा फोसावजानाय बिथांमोना जेलनिफ्राय उदां जानानै फैदों। थ' गिबियावनो आं बैसोरखौ जाय आदामोना, जाय सारमोना उदां अख्राङाव फैनो हाबाय, बिथांमोनखौ गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहोनाय, वेलकाम खालामनाय थाबाय। नाथाय नैबे समाव नैबे बाथ्राखौसो आं नोंथांमोननो फोरमायहरनो सानदों। जितु दा बिपिएफनि जाय सापर्टारफोरा, फेसबुक क्रिएटरफोरा, आईटी सेलफोरा जे गबोनायखौ लानानै जि फोसावगासिनो दङ, हाग्रामा महिलारि सार बिथाङा गभर्नमेन्ट दानाय लोगो लोगो, पावाराव फैनाय लोगो लोगो फारि फारि बिथांमोनखौ बख'गासिनो दङ। फैबाय, गबाय, लोगो लोगोनो गबाय। नाथाय नैबे बाथ्राखौ लानानै आं नोंथांमोननो फोरमायहरनो सानदों। जितु बिथांमोना बुंदों जे हाग्रामा महिलारि सार फैनाय लोगो लोगोनो गबाय। दा बेखौ बिथांमोना मानो थाखाय बुंदों? मोनसे पलिटिक्सनि क्रेडिट लानो थाखाय बिथांमोना बे बाथ्राखौ बुंदों। आं गिबियावनो फोरमायखाबाय। थ' अब्ला नोंथांमोना नैबे बाथ्राखौ सानदो, थांनाय प्रमोद बर' गभर्नमेन्टनि समावबो जे भुटानाव जेल जानांनाय आरो गोबांथार गुबुन गुबुन जायगाफ्राव जेल जानांनाय, बैसोरबोदि गनानै उदां अख्राङाव फैनानै दा गाव गावनि न'फ्राव दंफैयो। थ' अब्ला बै समाव मा जाखो, दानि समाव मा जाखो? जाय समाव नोंथांमोना मिथिगौ, जुदि नैबे समावसो हाग्रामा महिलारि सार बिथाङा मास मोनथाम मोनब्रैनि गेजेरावनो बा थांनाय 27 तारिख जानुवारि बिटिआर एकर्ड डेनि समावसो बिथाङा बुंहांदोंमोन बा बे बाथ्राखौ रायजोफोरनि सिङाव फोसावदोंमोन जे थ' गासैबो गगोन होननानै। नाथाय बिथाङा बुंदोंल'सोमोन। थ' अब्ला नोंथांमोना सानदो, बै प्रमोद बर'नि समाव गनाया जेबो बेसेन गैयै जाहैबाय, दा हाग्रामा सारनि समाव बे गनाया बेसेन गोनां जाहैबाय। दा दिनै बिपिएफनि जाय आईटी सेल बिथांमोना मा फोरमायनो सानदों, बिपिएफनि मानसिफोरा रायजोफोरनो मा फोरमायनो सानदों? दिनै नोंथांमोना मिथिगौ, बिपिएफआ 17 बोसोर गभर्नमेन्ट दाबाय। दिनैसिमबो जाय बारग' एनडिएबिफोरा सोरबाया 10 बोसोर, सोरबाया 15 बोसोर, सोरबाया 20 बोसोरहालागै जेल जानानै दङ। अब्ला बै समाव बिपिएफ गभर्नमेन्ट थानायाव हाग्रामा महिलारि सार बिथाङा मानो फंसेबो बैसोरनि बाथ्राखौ सावरायासै? मानो बैसोरखौ बख'नायनि बाथ्रा जेबो थिरांथाखौ मानो लानो हायासै? दिनैनि दिनावसो बे बिपिएफ गभर्नमेन्ट फैनाय लोगो लोगो जाय प्रसेसआवनो दंखायोमोन, जाय गनायनि जिथु लामायावनो जे आयेना सोलिबाय थाखोमोन, बिजिरनाया सोलिबाय थाखादोंमोन, बे समावसो हाग्रामा फैनाय लोगो लोगो बिथांमोना गनायखाय जे क्रेडिट लानो थाखाय हाग्रामा महिलारि सार फैनाय लोगो लोगो बिथांमोना गबाय होननानै बुंदों। अब्ला बै 17 बोसोराव बिथांमोना बैसोरखौ मानो एसेबो रायखाङासै? जे दिनै बिटिआर एकर्डनि दारा बिथांमोनखौ गनायनि जिथु क्राइटेरिया, बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों जेब्ला 2020आव बिटिआर एकर्ड जाबाय, बिनि उनावसो जायफ्रा गेदेर गेदेर साजा फोसावजानाय बिथांमोना साफा गबोबाय थादों। अब्ला बै समाव नोंथांमोना मिथिदोंना, बिपिएफ गभर्नमेन्ट थानाय समाव 17 बोसोर बिटिसि गभर्नमेन्ट थानायाव सोरबा सासे एनडिएफबा गफेरदों नामा? दिनै बिटिआर एकर्डनि गेजेरजों बिथांमोनखौ बख'नायनि जि गासैबो हारि माहारि बर' फरायसा आफादाबो जे बायदि नाजागासिनो दङ, आरो गासैबो एनडिबि आफादनि जिथु एक्स एनडिबि वेलफेयार एसोसिएशन, एक्स एनडिबि जायफोरा गौथुम दानानै लादों, बिथांमोना जिथु मावगासिनो दङ खामानिखौ, प्रसेसआव लांगासिनो दङ,
बे समाव जुदि सोरबा हाग्रामा महिलारिया बखबाय होननानै बेखौ क्रेडिट लानानै जुदि रायजोफोरनि सिङाव नंखाय बाथ्रा फोसावबाय थानाया बे सैथो जागोन नामा? थ' रायजोफोर बे बाथ्राखौ सान जायफ्रा दिनै गदों 15-20-10 बोसोरसिमहालागै जेल जानाय बिथांमोना गदों बिथांखौ जोबोर साबायखर होदों। नाथाय बिदि नङादि बिथांमोना गनाय लोगो लोगो दि हाग्रामा महिलारि सारखौनो अराय सम रायखांनांगोन बेखौनो क्रेडिट लानांगोन होननानै बै पलिटिक्स जाय बिपिएफनि पलिटिक्स जायफोरा दिनै आइटि सेलफोर जायफ्रा साबटारफोर बैसोर बुंनाय बायदि नङा रायजोफोर। दा नोंथांमोना बुजिबाय आं नैबे बाथ्राखौनो फोरमायहरदों जिहेतु साननैसो सिगांनिफ्रायनो फोरमायगासिनो बिपिएफनि माखासे साबटारफ्रा हाग्रामा सार फैनाय लोगो लोगो गबाय होननानै गनायखौथ' जों बयबो लुबैखादों रायजो राजाफ्रा लुबैदों रावबो गनाङा होननानै रावबो सानाखै जों गनायखौ लुबैदों मानोना बिथांमोना जाय बारग' एनडिबिफ्रानो जोंनि बर' हारिनि थामोनथा रैखाथि आरो आलादा बड'लेण्ड सोरजिनानै गावनि न' बां गथ' गथाय गावनि संसारखौ गारनानै गावनि जिउखौ बावसोमनानै बिथांमोना नाजाबोनाय मानसि अब्ला बिथांमोनखौ सोर गजानो लुबैया बयबो गजानो लुबैयो। नाथाय बैसोर गनायखौ लानानै सोरबा सासे पलिटिसियान लिडारखौ क्रेडिट लानायनि नामाव पलिटिक्स खालामनाया बे जोंनि रायजो राजाफोरनि थाखाय गनायथाव नङा। अब्ला बै समाव प्रमद बर'नि समाव गनाय समाव प्रमद बर'आ मानो नाम मोनासै दिनै हाग्रामाया मानो नाम मोनदों बेखौबो नोंथांमोना एसे सान मानि थाखाय जास्ट बिथांमोना क्रेडिट लानायनि बाथ्रा बुंबाय थादों आरो। बे भिडिअ क्लिप्सखौबोथ' नुखाबायानो नोंथांमोना ओमफ्राय आरो मोनसे बावदों आरोना भिडिअ क्लिप्स बे भिडिअ क्लिप्सखौबो एसे नायना लाबानो जाबाय। प्रमद बर' सारनि खामानि मावनायखौथ' आङो होबोबाय थादों मोनफा मोनफा गोबां दङ बेनिनो दिनै मोनसे लाबोलायबाय बे जाबाय प्रमद बर' सारा दिल्ली बायदियाव जोंनि बड'फानि मुसुखा गायसननाय जाय खामानिखौ सिगांनि 17 बोसोर सरकार सालायनाया जेबो रोङाबो मावनोबो रोंखाया बिथांमोना आरो साननायबो गैखाया आरो दम ओरैनो खुगायाव खिन्थियो खिन्थु खामानियाव गैया बेखौ बुंहरग्रोबाय आरो बे खामानिखौ सिगांनिफ्रायनो नाजाबोगासिनो दङ जायनिखि बड'फा उपेन्द्र नाथआ बिमुं मोन्दोंमोन बड'फा होननानै बेनिफ्राय जुजि नै 5 बोसोराव सुटकि गासैयावनो मावफुंनानै होबाय प्रमद बर' सारा। दा बेफोरबायदि लिडारा जोंनि बर'नि गौरब खामानि मावनाया बेबायदि लिडारखौ जोंनो नांगौना नाङा रायजोफोर? बेनोमोन आरोना लोगोफोर भिडिअ क्लिप्सआ जा साम बेखौनो आपडेट भिडिअ लानानै फैनाय जाबाय जा साम बेखौ सोर मा बुंदों बेखौ आं माने आपडेट खालामना होयो आरोना बेखौनो आं आपडेट खालामना होबाय नोंथांमोना खोनाखाबाय जानांगौ नुखाबाय। थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन गासिबो जायफोरा चेनेलाव गोदान हाफैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम कमेन्ट खालाम भिडिअखौ शेयार खालामबानो जाबाय। थ' बिदिनो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै बाय लोगोफोर।